जों इजे केट पुजानि अर्थात प्रथम बतग सिनि आदि सुब्लाय राजा बामलाय राजाखौ बुलुंगारिगा तुंलायबो आफुदारिगा सिनि अक्रा साक्रानो बाव सोरंगै फायजा साइक्लांजाखौ नाव इवा कोहाबाय मताइसना मानो इवा कोहामगा तै तुंगो इवा दारिगा हो तुंगो जों खाइक्लांजांगे सुब्लाय राजा बामलाय राजा बाव सलांनाय अक्रा रनो साप प्रथम नाव ए बुलुं थांनानि हायासिनि आगे तो हुख्लाय जालायबो प्रथम बुलुंगा थांगै वाखै वात्रा माकाफो हुरुंलायगो आमोना हुरुंनाय आमोना जानाय हे वाखै कायलायगो बारिलायगो जानिबाय जा अ दिनक्लाय वाखा वात्रे कायगै मासु वाग्रु माकाफो ताखा तामली सायातै हेंगे वाग्रु खागै फायफो अबनिखलाय फायखा खनातैगा सौ होलायनाय हिंख्लाय मा केलायफो बिनि हाबा थांनाय राव बमा अक्रा बफा अक्रा बुसु अक्रा ना जता खुनुगै तिनि जम राजा बायसो जुद्ध थांनायखा यागा दागता तैगै मासु खायलायगै बुलुंगो मा हागो अ साहाबो बिनि मावनाय सानि बागै खनाय मा खिसाया रिमा ताया मार साया माम सुया आनि सातिनि आनि सलातिनि हो होनानै थांगो बुलुं राजाना सेरगै नों सैजो राजा पायरदि हिंगे सा खुनुलागे सिका दारनि थांख्लाय मा खुनुगो अ साहा बमा बफा सिनि आगेनि तावमुं खुनि गुबाय खुनि ख्रुसा अबना बमा फा कपादारिखौ खागेर हनाय इ ख्रुसाना नों निनि हाबा पायासा ख्रुसाना तास कुगदी नों हाबा पायासा निनि कुबायना ता कुगदी हिंगे अ दिना सासिनि प्रथम केलायो अबनि केलायखा ठीक ठीक नो साहा से दिना बो हाबा पाइख्लाय बिनि के फांबायो हिंगे वा कुहा सगै सुइगे इरसाम सुइगे फायलायबो अपने साथे साथे फ्रंकलांखा ना प्रथम बत ओ बक क्रोखा औरगा तौसा माहा मारगो ओ हो होलायपुगो तैनो खुनुखा प्रथम अपने के फ्रंकलांखा ना लामप्रा वाथरदि लामप्रा से लामप्रा थ नावना जतना लामा फुनुंनाय हिंगे ताइसिनो प्रथमे लामप्रा रानाय ए बोख्लाय बो सना लामा फुनुंनाय लामप्रा से अपने अतना सालिया सेबनो तैगै सिनि पारा हिंगे केलायगो फायदि जों बुलुं हायासिनि हो होयासिनि बुलुं हायासिनि फायदि हापुं तैबोनो खुनुनाय हिंगे ए ताबो जेरकम केतै तमाइख्लाय इमा जों मिसिमा तामनि बो सरजन ताया आगेबा ओ सुजुग 3 बছর पर से वहा तांगो किंतु सैदो देवताना इरगा 33 कुबताना मतायना जत रिंखोगे खुनुलायो पारा हुदा अकरा साकरा बिराव बसा तिनि जमा के माइफिया सालायखा बिसि थामना आरो बिसिगा जों तमावनो तमा सुनो हिंगै जमा खलायगे जों मताय रायथले कालिनो खुनुगो दैनो खुनुखा एरपरगा इरगा ताबो ओ बिराव खुसनि हिनाय बनो खुनुखा ओ बुरहाना खुनुखा जम राजाना खुनुगो इ जगागा जत मखलाय निजे सातगतया व्यक्तिया ग्रामे पारागा तांसामनिबा आइखिगे रुवाजा दाबै मुरसि तारसि बाव रुवाजानि नगर रिंखलायगे पारानि ब्रो फायलायतेगे हायदि आखलाय जों मताय रलायना हिंगे सेकावते तैगै मताय जों रलायगो इरा 33 कुबतिया 33 ता मताय आसु फायो 33 कुबति फाय मानो मताय राव 33 फागे मताय आसु फायो इन जगह
आखलाय सेदिना जों केर पूजा जखन खालायफुखलाय सिनि लाइफां गान्द्रि बुलुंनि मै जों नगो तुंमिया abana सब बायरे के मा तुंगा सिनि पारागा सेदिना जेसु हिंफाना जों निमंत्रण रखलाय फाइमानो बिना निमंत्रण फाइफानो जों केर बायासा सिनि जे निमंत्रण ब्रु सपाय जानाय ब्रुबा जों सिनि प्रसाना साइथांथु जदि कारणे जदि बो फर थांलाय सिनि जे इसु खरस खालामनि से धन दना जों आगे फाना साइकेलांजा आइके दंदंलाय दि दंद खालाय दिंगे सिनि अक्रा साक्राराव साइकेलांगो ओ जे सुग्राय सोमना आंग्रानो बाव इकाउनो साइकेलांजा आइके केलाय दि बाहागे सेदिना सिनि पारानि रसांनाम सुफा तिनि साला के बायासा जों रसामिया के बायासा मुसुइमिया तिनी ठीक के मा तुंनाय सिनि पारागा वाबादा मारगो आइके नीति रीति ना ओ मतायराव सागै से मताय नि जिनिसटा जों विश्वास भाबे जों 33 जन मतायनाय रगा तिनी पूजा माखले अबना ताबोनो इरकम आगलाय जोंथ सिया आगे जे अक्राराव फोन खालामनि वाकुं साबाय तुंदे वाकुं सादे ताबोनो जों वाकुं साबाय तुंजागौ बाबु से वाबाय जों इरगा जों रबालनिबो थेपाया वानि से जों वास्तारुगो वानि से जों वाथौ खलायो वानि से जों सब किसु मैयाबो साजागौ जों बुलुं तुंनायबा अते ए बुलुं तुंनाय जिनिस कारांगो जों बुलुंनोबो जों बावना फरमानिता मा खायो बुनंगो जों केरगो आखलाय कावबा इसुनो आखलाय आंख्लाय सिकान्त पारानि रुवाजा हिजाखा तिनिनि दिन तिनिनि साल काहामगा आनि ग्राम बासिनि बुरो जत खावबासा खलायलायगै तिनि जों माइ फायसा सालायनाय काव थायसा सालायनाय तिनि महा कावटकाराबो सालायमिया बुलायमिया तुलायमिया जों आइखेगे तिनि एकटा पिकनिफायसि सरमिलनिफायसि सिनि पारानि बागै आगे मा फाराव आइखे कलांजादो सिगांगा जों अनेक खलाय फायजा जेरकम तिनि 2000 सिगां 2000 सिगां हते खदे 2009 जरा खलायजा 2009 खलायनि बिसिनते अबन परे नुजाखा आंथ आपो जों स्टुडेन्ट जों फरायलायतंगो आसके आपो अबन 2009 जरा बाव खलागे आसके खलाय मिया माने गेबं तंजा माने अनेक प्राय 13-14 बছর মতো খুলগে তুंजा माने नि सामना खाजाया अबन परे के যখন जों पारानि आं जों मिटिं दाखौ लेखा मिटिं आसौ लेखा जाते सिनि रीति जों निमना जों स्कान हते सिनि सुसु सिनि हते निमना सामना तांग जाते नि पारानि बागे सिनि नि श्रीकान्त पारानि बागे आजके ताबोखे अनेक बছর तांजाया बिनि बागे जों सालायखा जाते बसकांगा तांलायनानै हेगे जों अनेक वाइनि वाइथा मिटिं आसौ लागे डिस्कशन ओबो खायलेखा ब्राइक खायखे सानाय लेंगे अबनि परे के जों वानसो लेखा जतबो आं जतनबो सोंनायखा आरे सामखलायखलाय सिनि पारानि बागे केर पूजा खायखे ब्राइ उना हेगे आगे तो जुग जुन खायफागे हेगे आजके बागबो जतबो राजि तंगो जतबो बयगो बिनि बागे जों आजके सालायखा प्रत्येक सिनि तमा खरस नांनाय माने तमा नांनाय हेगे जों सालखा जेरकम वाव महाबो अबन परे पेताव 32 गा पुं माब्रै मिसि महा ने जों आसके जों सालायखा अबन परे जों खरस गा वानसो लेखा एस्टिमेट बोसोराव थानाय एस्टिमेट क्लाइमनि परेगा प्राय 1.5 लाख नो पर रां नांनाय अबन परे जों किसु पारागा जे फैमिली वाइज खागे किसु जों कानेक्शन ओबो खायलेखा अबन कानेक्शन मोटामोटी सिनि कानेक्शन बंखा अबन सिनतास के जों खरस तर जेरकम सिनि पाइथायना सिनि नाथायना जेरकम मिसि बा वाव ताव पुं हते जों नापायखा जे सिनि साथाय नथायनि बागै जों किसु बना सिनि खरस तर जता ओबो खायपेनि परेखा जों जाते तिनिगा सिनि सामुं सेंसाखा बिनि बागै जतबो सहयोगिता खायलेखा पारानि बागै सिनि रुवाजा दाबै बा पारानि अनेक सिनि अनेक कष्ट बंलेखा सामुंना आं वानसबो सक्सेस उनखा हेगे सिनि बसकांगा आं तेबो आरो माने साइतनाय आरो सिनि बसकांगा सामुंना आरो गान खायमानो बागै
Sini mutai mak sorong song wow susu sepen samana tau paigo to mai ba je tang je ra pai mini ang sa ke han ma ko jaram tang sana kai ge song phong kha asa pa nam tai chu cha chu ra cha cha ma ya na ka kai yang to guri ba ba sha ko le ka khna anda to manga ha an sa ke le ga ke ha ga za mini tan sa kai than ma ga song phong za kha le बहुत बसर ने आगे जाकर आपने ने ताकत से कनर कम खाएगे जेरा खुना जता जो छोटे छोटे ताकत जो खाएगे छालाएगे लाइक ने ताकत से हवा सोलाई मागो जिन्हें नाते ही मताई ना जो जोगी जोगी आगे कैंसरी ही तुमको कैंसरी खिलाए बखलाए वाव अब मशीनांग या इमें लकी दागो के दागो इमें लकी तमाम हा मशीन महानांगो अब माब्रोई वाव महा नांगो असब से ताहे चुयार महारम याखो सिनी चुंगनाय कार महा तो ब्रान के का गाल अब चुंगमे म पाया से रोमिया अब बहुत बसनि साम महापुंग तिबो को तो गा हाया हा को तो देंगा सुंदर मुद्रो खाना ना पजका को भाब करे ना भाब करे ने ताखला से रेगा ते अब सरकार ब माजा खा त जोखलाय को नरकम खाने ताखले ति सामना तांगलाय जा खाते मतलब बिला दजार जाय ताइना आगे फरग माता आगे चुचुना माल फरय फाइगो आगे चुचुना माल को बे बते सामरा तांग फाइगो आगे जेराव तो कौ भागरे लाम भागरे रमिया ने ताखायसे जाने बा जाओ जेराव के हाकने लेखा फरा माछा बाबु सिकी तो सांगा जालापा जुगा जुखलाय ने ताखायसे हाबा सर मागो जिनि ताइनो जिनि अब पारा केमले के दामो जागो जिनि मताम ताइखला आगे नि श्री सितिनि सिनि जों केर मताय हिन्दे जे लाइथि मान जा आगे अक्रा साकरा रायथि मानि जे आं आगे स्राय फोरगोबो नुमानि ओमफ्राय नुगै फैमानि बिनि बागै तिनि सुजरा जों जे आगे नि जे श्री सितिनि रगै जे केर पूजा याथेबा केर मताय हिन्दे लाइगै फैमानि बिनिबो जों लाइगै दंगो ओ केर मताय थानिगो गोबां रायदा दंगो रायदा अंखा कैसा माने तिनिनि हाय साल माने तिनिनि सा ए तिनिनि जरागा माने कोनो ओ रायदा अंखा अमहाय माने बयनि पारानि बरबो फायमिया जेसिनि पारानि बरबो थांमिया थांगा अंखा अब कैसा केर मतायनि माने कोनो रायदा ग्रैंगै थांगो माने बाइगै थांनाय माने ओ रायदाना रगै मा दंनाय ओंखाय अब हायखेगे जों बिसि ब्रुं ब्रुं आगेनि श्री सितिनि हायखेगे जों रगै फैले माने आगेनि अक्रा साकरा ओंखाय तै कैसा रायदा अंखा निनि तिनिनि हाय साल जे जों तिनि केर पुजार नाय ओंखाय मियागा जों कैसा बुलुंनि मै गथों थाय गथों रावनो जों माने नौनि जे बायरा खाय माति खलायलायगो अब कैसा रायदा ओंखाय आर कैसा रायदा अंखा जे ताहि रुवाजा दाबेराव सागे थांखाना जे आं जे सिमानि ओंखाय बुरैस्राय रावो जे सागनि माने कपानि जे सगै दंखाखायनो सगै मा दंनाय ओंखाय खनाय रावबो नों मा खिंख्लाया अब हायखे आं तो सो बेसि सिथाया माने आं तो ताबोनि के गोबां ताबो जे आं हाय जे दंनाय ब्रो गोबां सिथाया आंनि जेबो सिया माने जे सिमानि जे नुमानि से मा सागो ओंखाय जों आबंखा सिनि कैसा हुकुमु मुकुमु जों हुकुमु मुकुमुनो जों रोंगै मानारनाय कैसा अब कैसा सिनि हुकुमु मुकुमु जों गथां दंखांखाय गोबां सिनि जों जे समाज हिसाबै दंखांखाय जों कैसा निनि कैसा रायदा माने हुकुमु मुकुमु जों रोंगै मानारनाय अब अंखा कैसा सिनि केर पूजा अब हे गोबां दाल बिदाल दङ सुदु केर पूजा माया ओ केर पूजा गतिनि निनि केर पूजा तिनि गोबां निनि बुखुसनिनि बुरहानि कालिन ताय हे अब हे जों मार लायगा लाय माने सेंते जों ताबोनो पाइद्रा ओंखाय सिनि ताबो जे आरो गोबां बर' दङ ताबो बर' सामु जानि जा सामु थांनाय दङ ओंखाय आं ताबो किसे सानाय मोजां मानि ओंखाय अब एसे जे जों ताबो अंखा डिजिटेल जो आगे नि दिन खाता केर पूजा हे गोबां बर' सिया फानोमोन जे आं हाय यंग जेनारेशन तंनाय बर' तो सिया फांगै मानो किन्तु आगे न'करा रथ सिगो ओंखाय बिनि बागै जों जे गथां तंनानि ओंखाय जों कैसा माने रायदा नियम कारण जों तैगै मा थांनाय जे आगेनि हग्राराव जे श्री सितिनि सिमि तैगै फैले मानि जे नियम कारण बोथोरावनो जों रगै मा थांनाय ओंखाय सुदु अब सिमिया जे आगेनि रीति नीतिनि बमाया जे ताबोनि जे डिजिटल जो ताबोनि जों जे यंग जेनारेशन तंनायरावबो जों ताबोनि जे रायदारनबो जों
आगे निबे ताबुने जों दैगै जों बायखे मा तलांनाय ओंखाय जों आवाहायके जुदि जों तलांया ओंखाय जों सुदु माने जों सुदु तुंग माने पारागा तांगै सागे अब बाय पाइया निने कबामा रायदा नियन कारमना जों रगै जेसिनि हुकुम मुकोरावनो जों रगै माने कथार खागे जों तलांनाय मा थांनाय जे कसौ खागे जे अबायके सिनि दफा माने सोसाइटी हिंगे सिनि जागो नों माने एग्जांपल आं त्रिपुरा है किनि कैसा नहीं कैसा तमाय हिने नियन कारण दंनायले अबाहाय केसन जान रीति रायदार अन संग रगै माना रंलाय अबंहा कैसा सिनि त्रिपुरा सोसाइटी नि बिसिंगा संग कैसा 19टा ट्राइब नि बिसिंगा संग खकलो जाति हिजागो हैबाबा जों त्रिपुराले सिगो आइबा संग खकलो जाति हिजागो ओ खकलो जाति नि बिसिंगा संग कैसा तिनि केर मताय केर पूजा हिंगे जोंबो रलायबे थाइमानि तिनि सजरा ओंखाय आनि जे सिमानि ओंखा असम अमसना ओंखाय जों सुदु अमा हैया जों गोबामा जों जे रलाय थांनाय जों रगै मा थांनाय ओंखाय जों जे यंग जेनेरेशन तंनाय जों ब्रावनबो सागै अमा केसिनि हुकुम मुकुमनो रगै माना रंनाय जों जे लामप्रा रखा इसनि हिजागा मक्तेर पूजा सैद देवता आसोगा 33 कुबुति मताय एरगा आसोगो आखलाय जों लामप्रा रखा लामप्रा निकलाय जों तैगा आखोगो माना ए मिसि माहा जों बोलि मारगो से मिसि बोलि मत जत इ पारानि सिनि तावखु बुखु बंश आदि सब जों जमा खलागे से बना जों 3 बছर पर वहा जों मारगो सिनि आगे सुकुइमा सुकुइफा दंगइफा सना बुलुंगो तुमने वालुंगो तुमनि नाव इ वा कोहा स्नागे वा कोहा ग होनादि वा कोहा ग तैनादि इ वाना स्नादि हिंगे जों वाथ बथरगो खलागे मिसि मातागो ओ खुदुं सुमने हथाखलाय जाते अब बिनि नियम बना मा बासया आबु आसु बना सोला फिला मांगया आबन सिनि केट खुदुं सुमने अथारखलाय जाते बना जखन अरगा मताय ओ नारि फांगो फाइगे सका आसु फाइला ओ बोलि जानानि बागै आखतै बना कसामाजे निनि माइख्लायति जों बासमिया दै कथा नांगौ दै कथाखलाय सिनि सेराव जिदाय सावनि खुंबायारक सेराव परिष्कार ब साबा सावनि खुंबायाखौ सेब्रुं नांनाय बिनि साथे साथे आं पारानि रुवा जाबा बबाय जों दैराव माखौ ओ मतायना अरनि दैबायना बनो सुदो सुंगो माखलायगो हाया साया खिबिगो अ दैबायना आबाद गाम बरगो तेरगा जमानि बागै खवाय खलायगो खवाय खंनायखौबो माइ मिसंनाय संगो आखाय जोंखाय क्या कायनिखाय तंनाय तंजा सामतानाय ताजा मैसनानाय सिनागो जोंख्लाय मै अर्गा मैसना पाइगे इरा खवाय खफायगो माइ मै जापायगे माइ मै जापायखलाय खवाय जाथायनि बागै जों खवाय खलायगो खवाय खपायखलाय आबार थांनाय जों माइ मिसौथानिगा बेखौवा मा फाथनखौवा जों आखौवा बिसोरखौ ख केपुरानि अबा कुरतेंगे खोगो अबन परेखलाय पांचल सेंगे खोका पांचल के खोगे ओका जागा संगो सिनि आखौवा असाय पांचल संगो तलाबरे कागो पारा के पांचो आखलाय अबा बुरिया पूजा पांचो तब पांचल के हजार जोग जोग सुब्राय राजा बुंग्राय राजा चिनी जे रीति नीति आदर्श एक तो आगे चिनी रुवाजा साइकनारा सी दिगे आं थांगिया जों जोग जोग चिनी त्रिपुरा क्लेम बिसिया जों खकलो जनजाति होनजानाय जों बिभिन्न जागा दङै चिनी केर पूजाना जों पालित खालायजागो बा पूजा खालायजाय दङ आरो दिनै लामप्रा होननाय सुकुनराय मुकुनराय एवं माइनुमा खुनुमा आमा चंदिका काली दुर्गा गंगा जतन पूजा खाई दङ एवं सिनि जुग जुग भारत 1035 बगाब्द सिदन सिनि त्रिपुरानि राजा चंद्रमानि महाराज हुआ सिनि त्रिपुरा खकलु समाजनि सिफुआ शिव प्रसाद शिवचरण होने कहा किंतु शिवचरण प्रसाद बसिनी
त्रिपुरा समाजनि खकलु बंशनि एकजन प्रमांसागै सिनि इ रीति नीतिनो आदर्शनो सिनि इ पूजानो बो खलाय फुनु खलायखा ताबो पार्वत्य चट्टग्राम शंकर नदी जे जगह आलीनगर सुबानगर सि मासकुंदारिगा सिनि बसबास आगे जों सिनि आदिम जातिनि बुंबां जोंथ कुकिजार से होनजागोन कुकिजारनि परे जों सिगामरावनि अत्याचार बाय जों खारै फायै दक्षिण प्रान्त फायै पूर्व गालानि जों दक्षिण गाला फायै जों इरा राजानि बा राजाचरण मानिक बरनि उपाधि जों सिरा प्रमां चालाया प्रमां चालनि परे खाकुलु बंश होननाय जों जंजाहा ताबो सिनि स्थिति दङ बिलोनिया नि दक्षिण प्रान्त जुलाइबारिनि पश्चिम साइड तापका तुलिसिया होनजागा आरो तुलसुबती नि टिला होनजागा सि टिलादारिया ताबो सिनि स्वीकृति दङ सिरा सिनि शिव प्रसाद प्रमाण लागाय सि इमनो ताबो सिनि सरकारनि रायदा लेखा दाराय तामाथं जों प्रथम गाजु कालुर लायगा गाजु कालुफालाय जों शिव मिसि तानलाया आलाय बिनि गरजा जों सामु तांसाहा आलाय बनाला प्रति 3 बोसोरन्त आलाय जों इमाहायके केर पूजा के पारानि बा आमाय पात्र लक्ष्मीयानि पारानि सियामबुरा असाय बुरा बरन तयै जतन निनि जने जे सुबा सुबाय खावहा खावनो माइरं सेया सेनेगे खांलायै जों इ पूजा रजागो सुदो पारानि साथैया ता सिकान्त बारा तामाहने इ केर पूजा नखलायहा इ केर पूजा दारिया किन्तु सुदो सिकान्त बारे मांगिया सारा मानो बरक दंनाय सिनि जे क्वाइफां एरिया बा कायरामपारा जत ब्रक जों इरा सिनि सुबासु खलायनानि दरकार नाङा केन जों इरा पूजा रहा माने जत जगह पूजा सुदो त्रिपुरा वंश इरा तो ताबो पूजा रहा तामाने खुजांनाय चंद्र वंश काश्यप पुत्र हने से खुजांनाय एवं विधान हरि त्रिपुरा हनाय माने और त्रिपुरा माने तमा एकटा सम्प्रदाय टाइटेल नि मुमु खुजा हलाय जों मना स्वाभाविक जतबो जों सिनि नंनाय सिनि मथाय रमानि जों मथाय रगै इरा आनंद बा तक्रा जग्रा खायागै जों गाम खाय पूजा रलायनाय एवं सिनि जुग जुग इ उपाधिग्न जों परिचालित खायतो ताहलाय एत बছर हलाय तामानि बो खलायतो माने सिफोत मीडिया पासन करे बा नि मोबाइल करे हाई करे अबने बागै सिनि स्वीकृति करे ताबो जों प्रति जगह जगाय गत 2 मासनि आगेबो सातबाया पाराबो अमाहायके पारा केलायतो जों अमाहायके सिनि बरक जों जत समानके कक बाहाक लागे माहायके सिनि समाजनो रीति नीतिन तयै जों इ निने पूजानो आरो भबिष्यतगा जाते सिगान्त पारानि रुवाजा बा अक्रा साक्रा तंगाय चेरा खनाय जाते भबिष्यत दारिबो आरो इ पूजानो खायमाथो